गोजां बोथोर सफैनायजों लोगोसे जोंनो जन हेमब्रुमनोबो गोसोथोनाय नांगौ माने कम्बल नांसिगौनो बिथांनो एकदम दुंब्रुद तू समझा हाँ बिनिखायनो नोङो सावथाल हिनजाव लानाया स्रासै माबा मावनानै जाहोगोन सावथाल हिनजावा मिथिबाय बन रोगानानै जाहोगोन न' लिरनायालाय सिमिरानो नांस्लाबा नोंथांमोन नुजाफैलायबाय आरोना नैबे दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय आरो नोंथांमोनखौबो गोसो गोथारै बरायलायबाय आरो नोंथांमोनाबो गोसो गोथारै नायना होलांदो दानिफ्राय लानानै जोबजासिम आरोना जोबजासिम नायाब्ला माने भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोना माने सिङावसो जायो नालाय इन्टारेस्टआ बिनिखायनो जोबजासिम नायनांगौ आरोना दिनैहाय जोङो माबा दस्रा आयदा लानानै ओंखारदोंलाय आरो नोंथांमोनखौ बरायदोंलाय आरोना बिनिखायनो गोसो गोथारै जोबजासिम नायना होलां नुवाखै नै सेंग्राफ्रा एकदम जन हेमब्रम जांगिन आफेल ओरै दं सासे एकदम माबा आयदा लानायावहाय ओंखारदों आरोना बिसोरबो दिनैहाय आयो हेमब्रमनाथ' फाग्लाजों माबायानो मा होनो हाथायानो जोंनायल' नुलाय सनानि बायदि नुलायखासै नै फाग्लाखा उदैखौथ' दा बुंखासै एकदम माहाजोनल' नुखासै बे बिथांखौ एबार गोसोथोनाय मोनबाथ' नोङो खुनु गोबाव दोनला नोंना माथायना थाबनो हाबा लासिगोन होनदों नामा ने बैसो जानायखौसो नेगासिनो दंरा जोंना हेमब्रमा आरो माबाखौसो नेगासिनो दं बियो एसे मिलायनाय हिनजावखौसो मोनब्लाथाय बियो बेरे बेरे नामा थाया दंखायोमोन बेखौ खाबानो जायो मा खानो रान आयो मा गिजिरनिखौ अखाना हरजोब्बाय बिदि जायो दा जों ओंखारबाय आरोना गाइसमोन जोंनि खामानियाव टारगेटआव मेन टारगेटआवहाय सासेया नै माबा मा होनो बेखौ मा होनो बर'नि दान्दागा माबा हेङा हेङाखौ सासे हेगा होबाबो फाब जानाय नङा आरोना हेगा होनबाबो नामा थौ जाङिन आयु जाङिन नामाफ्रा जाङिनफ्रालाय जाङिन खानाया गोजा ओरैबो गोजा दाउलुरनि बेनो जाहैबाय जों लागोनि रायमना नेसनेल पार्कनि लामा ओरै जों गामि खावसेजों ओमफ्राय ओरै खावसेजों रायमना नेसनेल पार्कनि माबा लामाफ्रा बिदि हाग्रा जानांगौ नामा फाग्ला सियाननो आरो हरै खावसेजों थांब्लाथ' नाय दा दिनैथ' नुनाय नङा आरोना मालाबा देखायगोन आं एकदम लामायानो गादलाजोबनाय सरखारानो नायोना नाया जाखो फाग्लासो रायमना नेसनेल पार्कआव दा माबासो जानांसिगौब्रा बेफोरो इटानिसो टाइल्सनिसो लामाया तू मेरे से प्यार करती है या नहीं करती माननि जानिमोन जाङिननि सोर जारखाननि फिसाजोआ बेनो जारखाननि फिसाजोआ बेनो जाङिनना दा जोङो माबाखौ जायगायाव सफैबाय आरोना दैलामावहाय एकदम बे साफा गासिबो माबाया मा होनो हाब्रुआ मैदेर थाबायनाय गोजा आरोना ओमफ्राय बैयावहाय माबा दंमोन थाइगिर दंमोन जों गोदो उन्दैयाव जाफैबाय थाग्रा दा रानबाय बियो नुहुरहां जादों बेसारा बे गोरानानो आरोना जिखुनु जा हमना लादो बे गोरानानो ओमफ्राय दा जों ओरै थांगासिनो ओमफ्राय ना हमगोन जोङो बहाय बे दैयावहाय दैयाबो एकदम माबा गोजासै हनै माथो सुनसान हाग्राबो गैला माबो गैला बिदि जायो गिदिरमोन माना फिथिख्रि गोजा जोमनायानो गोरलै आफेल होना बरायलाय नाखौ एसे आयु मा जाखो बेलाय मा राव खोनाफेरा राव बाहेरासोलाय फाग्लालै मानसिफ्रा बुरबाक दा बिनिफ्राय गोरलै सिंखौ लानांगोन नाथुरसो लानानै फैखादों मेरला फैबावलै ओमफ्राय गाव बिदिखौ हमनो रोङा बिगुरा बेसे गिदिरखौ हमो नायो नै जाम्बा माबेलाय ना गोरि गासिबो फिथिख्रि गोजा फाग्लाना ना हमनाया होद फिथिख्रि खाफालसो ना बाराबाय नालाय नङा नाया फिथिख्रि गोजाबा जाखागोन नायथाना नोंखौ मोनोबा 10 थाखा रंना नुबाय नोंनो अभार जोहोबावबाय आथुरा दे मोनोब्ला दाबो 10 थाखा नामा नुबाय आखाइल' हरलाबायनांगौ नै होमब्लानो मोनो जोंना माबाया आफेला बस्था बनानैलाबो होसाबगोन होननायसो जोंना बस्था डेन्जारलै बिदियाव दाल' बियो फार्स्टआवल' ओमफ्राय दा माबाबाथाय एसे सुखांबाथाय नाखौनो दांदोंना दाङाखै ना आन्दाज मोनहांबाय दा गावनो ओरैबायदि गरमावल' जायोनो बेना गरमावल' थान्दायावबाथाय जाला बोरो 10 थाखा माबा अभारालाय नोंनालाय मोनालै ना गैबावानो
फाग्लालै जायाना हाथुरा नोंजों फै जाम्बा ओरै ना हमनोब्ला गोथौआवसो ना थायो बामिफोर बारलिफोर बारलि दांनो हाजोबो नोङो नाया लाखोमानाय गैया बिदि हमनोब्लाबो नोंहाला दाउ मासे होफैनांगोनलै नोलाय जाबाय दाउ मासे फाइन दै लाखोमा बोरैबा सोखोमाथारबायगोन बियो फाग्लागा मानसिया गोथौआवनो ना थायोना हेन्द्रम थौलेयावलाय बोरैथो ना थानांगौ जाखो सिख्लाफोरखौ मोनसे खावलायनाय गामियारिनि सेंग्राफोरखौ लानांगौ आरो ना हमनो गोरों जायो खामानि दामानिखौ मोनथियो माब्रैबा माब्रै संसार जालांनांगौ ओंखायनो एकदम माबा गामियारिनि माबाखौ लानांगौ आरो ना बे माबालाय मा होनो बे टाउनफोर नालाय दुगैना दुगैयाथाय खुनु माबा गैया आरो ना बिसास गैया बे टाउननि सेंग्राफोरजोंहाय बाइकआ सालायबाय 8टा 9टा थांबाय दुगैना दुगैया आरो दालाय गोजां बोथोर जाबावबायसो नै ओरैनो सिन्देल खुबाय नङाला जुथा खुबाय दुमप्ला जों जाहैबाय खामानि मावनानै मेङोब्रा एसे गोलोमो जों दुगैयो आरो ना माबा गामियारिनि सेंग्राफ्रा दुगैयो ओमफ्राय नै बेफोरबायदि नै जेरै जन हेम्ब्रम मोना दा ना हमदों मावनायाव दांनायाव एक्सपार्ट जायो होननानै बुङो आरो ना माबाखौ गामियारिनि सेंग्राफोरखौहाय ओंखायनो गामियारिनि सेंग्राफोरखौ लानांगौ जोंना जन हेम्ब्रमा गोसथोनाय मोनब्लानो एबार हाबा लाखासिगोन बैसोआबो जाहांहां जाखाबाय खालमासिफोरनो दा जन हेम्ब्रमनाव रावबो गैया जन हेम्ब्रमखौ फसायोब्ला बिहरनो हागोन माथ्र आंनो जन हेम्ब्रमनि नाम्बारखौ नांगौब्ला आरो ना 500 थाखाल' हो 500 थाखाल' हो आरो ना माने आंबो रायज्लायना होनायनि माने नाम्बारखौहाय होना होनायनि एसे खस्थ' जायो नालाय ओमफ्राय कमेन्टआव हरना हो नाम्बारखौ आं जन हेम्ब्रमनो फाटाकसे हरगोन ओमफ्राय फाटाकसे रायज्लायदों बिसोरो दा गोजां बोथोर सफैखाबाय गोजां बोथोर सफैनायजों लोगोसे जोंनो जन हेम्ब्रमनोबो गोसथोनाय नांगौ माने कम्बल नांसिगौनो बिथांनो एकदम तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं बिनिखायनो नोङो सावथाल हिन्जाव लानाया स्रासै माबा मावनानै जाहोगोन सावथाल हिन्जावा मिथिबाय बन रोगानानै जाहोगोन न' लिरनायालाय सिमिरानो नांस्लाबा मिथिबाय सिमिट बायदि हामा माथाल' बस्थानैसो रोगाना होदो नोङो सिमिट बायदि लुगोन बिसोरो लिरगोन बिसोरो मिथिबाय ओंखायनो सावथाल सिख्ला लादो नोङो बर'आ अलसियाखासै मिथिबाय लायोना लाया सावथाल जाजोबो नांसिगौरा जों माबानो जाङिनोबो दा गैयियावसो बेस्रा दा बेहाबो गोजां बोथोर सफैबाय कम्बल नांसिगौ खाख्लोबनानै रायज्लायनो लुबैबाय गेमखौबो बेसेबां गेलेनो होननानै आंनि सिगां बुंदों आरो ना बिनिखायनो भिडिअनि गेजेरजों नांगौब्ला बुंहरदो खिन्थु मानसिया सना गानो ओमफ्राय खानाय गोजा फुनो ओमफ्राय माबायो नै खानाय खायो एकदम लायना लाया मानसियालाय स्लिम साफा आरो ना खुनु दाद्रा खद्रा गैया चल' हेम्ब्रम नों मादो हेम्ब्रम जिरायनानै फानदो नोङो आं 50 थाखा हरसै आंनो हरजोबदो नोंहा नों जिरायना फानहैदोरा दखानावहाय बे माबायावहाय बे ना फाननायावहाय बुधबार बाजाराव सिख्लाफोरबो फैलायो खम लासिं सिं जागोन मानोथो लाजिनांगौ नोंनि उदै नों साहा मोनलोंगोन ब्रा फाग्ला होमबाबो हिनजाव लायाखैना दासिमबो अच्छा साराय लायदो थाव लायदो संख्रि लाबोदो एवना नाखौलाय हमदोंमोन बुन्दुमोन नायानो नैबेल' मोनदों आरो ना नाथुर गोजा नाथुर हमनो फैदोंमोन आरो ना जायासै खामानियानो गाइस आजिगा मार्ता हिम सिमथागि माने दिनैहाय जोंनि खामानिया जोबथ'बाय माने ना नागिरदोंमोन जों नाखौ मोनाखै ओमफ्राय माबा नोंसोरनो नाखौ देखायखाबाय नाथुर गोजा मोनदों एकदम माबा नायानो गैया आरो ना जन हेम्ब्रम मोना एकदम माबा खालामबायदोंमोन खस्थ' खालामबायदोंमोन जोङो नाखौ नों फैबानो जाला दाना मिथिबाय नों फैबानो जाला मा साब ओमफ्राय नों दिनै फैदों नै जायाखै माथो बिसिबा बुरजा मोनबाय माथो मोनखागोन ना बे नाथुर गोजा नायानो गैया एसे नुदों गाइस मोन र' दा लखबबा नाय बिसि गोबां मोनदों गैयालाबो फाननानै जोङो फानोबा आरो फोराननानै जों फानोबा गैयालाबो जोङो 550 600खौ मोनसिगोन ओंखायनो नोंखौ दखानाव जिरायना फानदों होनखाबायना गोथाङाव दामा गैयालै